একেলগে যদি অধিকাৰ নাপায়, একেলগে যদি কথা ক'ব নাপায়, একেলগে যদি কাম কৰিব নাপায়, তেনেহ'লে সেই অঞ্চলৰ উন্নতি কেতিয়াও নহয়। পিছত এতিয়া জেলত আছে। যি জাতিয়ে সুপ্ৰিম চেক্ৰিফাইচ কৰা মানুহক ৰেছপেক্ট কৰিব নাজানে। रायजोफोर आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो फिन सिगांग्रो जासिनाय थाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय जे आं एसे समफोराव सिगां जे समफ्राव NDFBनि सोमोन्दै जे गोदान राजनैतिक आफाद दासिगोन पलिटिकेल हानजा दासिगोन बेनि सोमोन्दै होदोंमोन। दा बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव आपडेट लाबोदों। दा गमामायैनो इउनाइटेड फ्रन्ट अफ NDFBआ पलिटिकेल हानजा दाबाय। बे मुङानो जायो APB अर्थात अल्टारनेटिभ पार्टी बड'लेण्ड। दा बे हानजाखौ दाबाय। नाथाय बे हानजाखौ दानायाव रायजो राजाया मा रोखोम रेसपन्स होगोन। दा अलरेडि जोंनि बर'निनो स्ट्रागल खालामग्रा बर'निनो दावहा नांग्रा बिर जोहोलाव रन्जन दैमारि सारा गवाखै। नाथाय बिनि सायावनो बिथांमोनहा राजनैतिक आफाद दानांगौ जादों। नाथाय बिनि सायावनो रायजो राजाया NDFBनि गोदान राजनैतिक आफाद दानायाव NDFBखौ देरहासार खालामनानै बर'नि माखासे जेंना जेंसिनि थाखाय फैगोन समफोराव NDFB एबा APB बे आफादखौ देरहासार खालामगोन नामा? अब्ला NDFBनि जे मानाव गेदेर अनजालि दैमारि दि आफादगिरि जाबाय अल्टारनेटिभ पार्टी बड'लेण्ड। একেলগে যদি উন্নত নহয়, একেলগে যদি অধিকাৰ নাপায়, একেলগে যদি কথা ক'ব নাপায়, একেলগে যদি কাম কৰিব নাপায়, তেনেহ'লে সেই অঞ্চলৰ উন্নতি কেতিয়াও নহয়। আমি ভবামতে একো হোৱা নাই, ৰাইজে ভবামতে একো হোৱা নাই। কোনোবাই ব্যক্তিগতভাৱে পাইছে সেইটো বেলেগ কথা, কিন্তু ৰাইজ হিচাপে আমি জনসাধাৰণৰ দৃষ্টিভংগীৰে যদি চাওঁ তেনেহ'লে জনসাধাৰণ কোনো পধ্যেই সন্তুষ্ট নহয়। হোৱাৰ পিছত এতিয়া জেলত আছে। যি জাতিয়ে সুপ্ৰিম চেক্ৰিফাইচ কৰা মানুহক ৰেছপেক্ট কৰিব নাজানে, সন্মান দিব নাজানে, সেই জাতিৰ উন্নতি কেতিয়াও নহয়। এগৰ দুগৰ উন্নতি হ'ব পাৰে, কিন্তু জাতিগতভাৱে উন্নতি নহয়। লোকেল কমিটিত আছে নথকা সকলোৱে বিভিন্ন গাঁওবিলাকত সোমাইছে, ৰাইজৰ লগত কথা পাতিছে। গতিকে আমি পালছটো অলৰেডি পাইছোঁ। আমি নিৰ্বাচন খেলা হ'ব, নিৰ্বাচন খেলা। जे राजाफ्रा बेखौनो नेनानै दंमोन दे NDFBनि माखासे दा गोदान राजनैतिक आफाद जे दानाय बे राजनैतिक आफाद दानायाव माखासे गोबां रायजो राजाफ्रा गामि सिंफोराव बुंखोमायोमोन बिसोरो गोदान मोनसे राजनैतिक आफाद दानांसिगौ। बे राजनैतिक आफाद जुदि दायाब्ला बे NDFBनि माखासे जेंनाफोर सुस्रांजायै एबा केसनिफ्राय गयै माखासे बर'नि नासयजानाय बेफोरखौ जेन बासायनो थाखाय जोंनि एबा बर'नि NDFBआ राजनैतिक आफाद दानांगौ। दा बे राजनैतिक आफाद दानायाव रायजो राजानिबो आंनि साननायाव निस्सय रायजो राजायाबो गोबां मदद होगोन एबा मदद खालामगोन। बियो मोनसे नेनानै दं। जेब्ला जेनेबा इलेक्शन जायोबा इलेक्शन जानायाव रायजो राजानि भट मोननाय एबा भट फैगोनखौ अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बियो नेनानै थादो एबा रायजो राजायाबो मा रोखोम भट होगोन होआ बियो रायजो राजानि सायाव सोनारनानै थाबाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा बेखौनो आङो बुंनो सानो जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बेयाव इउनाइटेड फ्रन्ट अफ NDFB बे दानायाव नोंथांमोनहा मा रोखोम नोंथांमोननि बिबुंथिनिफ्राय हरनो सानो एबा नोंथांमोनहा बे पार्टियाव हेफाजाब खालामगोन ना खालामा, बा बे पार्टियाव बर' हारिनि थाखाय जांख्रिथाय बड'लेण्डनि थाखाय दावहा नांबोनाय माखासे NDFB एबा दियार नाब्ला रन्जन दैमारिया गवाखै। नाथाय बेखौ गनांगौबा मोनसे राजनैतिक आफादनि गोनांथि जाबाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा बे राजनैतिक आफादाव दे APB बे हानजाखौ देरहासार होगोन ना होआ नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। नोंथांमोनहा बे राजनैतिक आफादाव मा रोखोम सानो नोंथांमोननि अनुमति बायदियै नोंथांमोनहा फोरमायहरबानो